हेलो गाइस गुड इभिनिं गोजोन बेलासिनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय लोगोफोर। दा दिनै आं नोंथांमोनाव फंनैसो बाथ्राफोर कुइसन खालामगोन आरो आसा खालामो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों बे कुइसननि एन्सारखौ हरगोन आरो लोगोफोर। दा गाइस बै थांनाय समनि बाथ्राफोरखौ लानानै दिनै फंनैसो बाथ्रा लाबोगोन आरो नैबे दिनैनि कन्टेन्टआव। दा बै समाव गोबां भेन्सार स्कुल कलेजफोर दंमोन नङा होमब्ला रायजोफोर, आरो बै फरायसालिफ्राव मावग्रा कलेजफ्राव मावग्रा बिथांमोना मोजाङैनो मिथिगौ नङा होमबा आं बुङाबाबो। दिनै बिथांमोनखौ गोथाङैनो गोथै सोर थगायखो गाइस गोसोआव दङ। दिनै जेब्लानाखि बै समाव बिथांमोनहा बिटिआर सान्थि सुक्तिखौ लाबोखांनायनि उनाव बिथांमोना सरकाराव फैनो गोबां बोलो होदोंमोन नङा होमबा। बे समाव बिथांमोना थगायग्लुंजोबदों। बिथांमोना बै स्कुल कलेजफोरखौ सरकार फैयोब्ला एकदम फुरा गभर्नमेन्ट खालामजोबगोन आरो बै स्कुलफ्राव मावग्रा बै कलेजफ्राव मावग्रा बिथांमोनखौबो साख्रिखौ गभर्नमेन्ट खालामनानै होगोन। नाथाय दिनै मा नुखो रायजोफोर आरो बै स्कुलाव मावग्रा सार नोंथांमोन, दा बिथांमोना मा खालामजाखो गाइस गोथाङैनो गोथै थगायजाबाय दिनैहाय नङा होमबा बै बिथांमोना नङा होमबा। नाथाय बिथांमोना आसा दंमोन, बिथांमोननि रावाव गोजावदोंमोन नोंमारगौ नामा बे बिपिएफनि दिनाव गभर्नमेन्ट जायाखिसै नैबे इउपिपिएलनि दिनाव गभर्नमेन्ट जामारसिगोन नामा होननानै बिराद मदद खालामदोंमोन आरो नङा होमब्ला। सोरबा सोरबा गाव गावनि अमा दाउ बोरमाखौनो फाननानै बै ट्रेक्टर सरकारखौ लाबोनो थाखाय बिराद मदद खालामदोंमोन। दा बिसोरल' नङा, गोबां रायजो राजाफ्रानो मदद खालामदोंमोन। सोरबा सोरबा गरिब न'खरनि मानसिफ्राबो थाखा फैसा गैयैयाव दाउला खासि माबा माबि फाननानै बै ट्रेक्टर हान्जाखौ मदद खालामदोंमोन नङा होमबा। दा फाइनालाव फैनानै बिटिआर सरकारखौ सालायनो थाखाय सोर फैमारखो प्रमद बन्धु बिथाङा खावब्ला फैमारबाय लास्टाव नङा होमबा। थगायनानै आरो सोरजोंबा हाथेलेट बाथेल खालामनानै सरकारा दामारबाय नङा होमबा। दा दानायनि उनाव दिनै मा जाखो, स्कुल कलेजाबो दिनै लांदां। फोरोंगिरि गभर्नमेन्ट जानांगौ बेबो लांदां गासिबो लांदां जोब नङा होमबा लोगोफोर। थामसा दुखुनांथाव बिखा खामथाव बेफोर नङा होमब्ला। दा लास्ट पर्यन्त बिथांमोना मा जाखो दिनै खाफाल हमनो गोनां जाबाय आरो। दिनै माथो थाबावखो, बै सरकारा साख्रिखौ गभर्नमेन्ट खालामनो होननानै फैयाखै, बबेबा स्कुल कलेजखौ गभर्नमेन्ट खालामनो होननानै बै सरकारा बिटिसिआव फैयाखै, बैफोरखौ सिफायजोबनो होननानैसो फैदों रायजोफोर। बेखौ गोसोआव ला। आरो बे बिटिसिनि मोजां जेनाखि गोहो, बे गोहोफोरखौसो बिथांमोना लांनो नैबे बिटिसिआव नाराय जराय लोगो जानानै सरकार बानायफैदों। दा फाइनालाव आङो माखासे सार बिथांमोनाव कुइसन खालामनो सानदों। बिथांमोना बै समाव साख्रि जानांगौनि आरो स्कुल कलेजा गभर्नमेन्ट जानांगौनि खाथिरथायाव इलेक्सन होदोंमोन नङा होमबा। दा बुजिबाय नङा होमबा दिनै मा जाखो। दा बेखौनो साननांगोन फैगोन समफ्राव बिथांमोना सोरनो इलेक्सनखौ होगोन। आरो बै जायनाखि जोंनि हारिनि थाखाय नांसोमग्रा एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दिनै गोथाङैनो गोथै थगायजाबाय। दा बै बिथांमोनाबो इलेक्सनखौ सोरनो होगोन। दा आं बेखौसो सोंनो लुबैदों। दिनै गोबां एनडिएफबि बिदा फंबायफोरखौबो गोबां गिदिर सिमां होदोंमोन। नाथाय दिनै सरकार फैनायनि उनाव बिथांमोनखौ फार्स्ट प्रायरिटि हिसाबै बिथांमोनखौनो नायनांगौमोन नङा होमबा। दिनै मा जाखो, दिनै सोरबा एनडिएफबि बिदा फंबाया बै न'खरनि अबस्थाया मा, बिथांमोनहा बेसे गाज्रि अबस्थायाव दं, सोर एनडिएफबि बिदा फंबायफ्रा हाजिरा खामला मावनानै जानांदों, सोर एनडिएफबि बिदा फंबाया दिनैहाय बन नारनानै जानांदों। दा बेफोरखौ दिनैहाय खबर लादों दा रायजोफोर।
जिहेतु बै सान्थि सुक्तियानो जाहैबाय NDFB बिदा फंबायफोरनि थाखायसो बे सान्थि सुक्तिया जानांगौमोन। गिबि मोनथाया सोर मोननांगौमोन? NDFBफ्रा मोननांगौमोन। दिनै मा जाखो रायजोफोर? दा दिनै आं बेखौनो बुंगोन, नैबे BTCआव जायनाखि प्रमद बन्दु बिथांनि सरकारा फैदों, बै समनिफ्रायनो जोंनि BTCआव माने जेंनाजों साग्लोबनाय मोनसे BTC जानानै दं आरो मा। दा सोर मा मोनदों? गैया। बै समाव फिसा फिसौ साख्रि होनो हायोमोन, दाथ' गैला। गोबां माने फिसा फिसौ कन्ट्राक्टरफोर दंमोन, दाथ' गैला, लांदां, नङा होमबा? स्कुल कलेज लांदां। दा बिटिआर सान्थि सुक्तिनि टारगेटआनो जाहैबाय मोनफ्रोमबो बेसेन गोनां बुस्थुफोरखौ माने नैबे BTCनिफ्राय मोनफा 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 खुलिनानै लांनानै बै जुदायाव लगायहैनायसो। रायजोफोर एसे सिन्था खालामदो। आरो माखासे बाथ्रा सावरायबावगोन लोगोफोर। दा बैनि सोंनायफोरखौ नोंथांमोनहा माने कमेन्ट्सनि गेजेरजों रिप्लाइ खालामदो आरो। दा आरो सोलिबाय थादों नङा होमबा? इलेक्सनाथ' फैनो थांगासिनो दं 2025 नङा होमबा? बै 2025 मायथाइनि इलेक्सननि थाखाय दिनैनि दिनाव सोर बिथांमोना रल लादों नङा होमब्ला? दिनै बिथांमोनहाबो बिटिआर सरकारनि लोगोसे बिथांमोनाबो दिनै 4 बोसोरनि बारा बिथांमोनाबो दिनै उन्दुनानै थादोंमोन नङा होमब्ला? सोर उन्दुनानै थादों बेखौथ' दिनै बुङाबाबो जायो, बयबो मिथियो नङा होमबा? दिनै जेब्लानाखि नैबे इलेक्सना फैनो थांगासिनो दं, बै नाम गैयैफ्रा दिनैहाय गिलु बालु माबा आन्दलन खालामनांगौ, ओरैबायदि दाफुंनांगौ, ओरैबायदि खालामनांगौ, ओरैबायदि मावनांगौ, ओरैबायदि बिराद गिदिर गिदिर माने कमिटमेन्ट होदों आरो नङा होमबा? आन्दलनबो खालामखांबाय दाखालि, नंगौना नङा रायजोफोर? दा दिनैहाय बिथांमोननि रला मा? बिथांमोननि अक्सिजेना माबे? जों बेखौ सिन्था खालामनांगोन साफ्रोमबो। बिथांमोनहा दुखु मोननानै लाब गैया, सिदा बाथ्रा। दिनै मोनसे बर'नि सिनस्रि आफादा जुदि मोनसे पलिटिकेल हान्जाजों लोब्बा जानानै खामानि मावोब्ला बै आफादा जोबनायाव मा जानो हागौ रायजोफोर? बेखौ सिन्था खालामनांगौ ना। दिनै सासे बिथाङा बुंनो गोनां जादों, दुलाराय बर' फरायसा आफादा राजनिति हान्जानिफ्राय गोजान जानानै खामानि मावनांगौ। एक्सुवेलि राइट। जेसेबां दिनसिम दुलाराय बर' फरायसा आफादा राजनिति हान्जानिफ्राय आलादा जानानै बा सेपारेट जानानै जेब्लानाखि हारिनि खामानि मावा, बै हान्जा एबा बै जोंनि सिनस्रि आफादखौ जों माब्लाबाबो रायजो राजाफ्रा फोथायनो गोब्राब जागोन आरो फोथायनायबो नङा। बे मोनसे खोथा। दा आं भिडिअखौ दसे उनाव होगोन। बे बिथाङा मा बुंदों एसेबाबो नोंथांमोना खोनासंनानै ला आरो बुजिनो गोनां बाथ्रा आरो। बाखिथ' गुबुन गैया। बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय दिनै जाय जाय राजखान्थि हान्जाफ्राव दङ बिसोरनो खालामनांगोन आरो यं जेनेरेसन हिसाबै एबसुखौ उदां खालामनांगोन राजनितिनिफ्राय आरो बिथांमोनखौ मोनसे जोंनि जि थेसिस दङमोन बड'लेण्डनि हादाबाव मोनसे गेरेमसा हारि दानायनि, बे थेसिसखौ मावलांनो थाखाय राजखान्थिनिफ्राय बिसोरखौ उदां खालामनांगौ आरो निउ जेनेरेसननो मोनसे स्पेस होनांगौ। जाय जाय माने फुराना मानसिफोर दंमोन बिसोरो दिनै गुबुन खामानि मावनांसिगौ। बे एडभाइसखौ आं बिथांमोननो होदों।